everyone, good morning लोगोफोर आङो दिनै गोदान भिडिअ आपल'ड होनो नागिरलायबाय लोगोफोर गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनाय बावहरनाय थालायबाय आसा खालामो नोंथांमोनाबो मोजाङैनो दं स' आंहाथ' दिनै बारा मोजां नङा लोगोफोर देहाया मानो होनबा खर'आ गिदिंग्रुब मोनगासिनो दङ खर'आनो एखेबारे बोरैबानो स' लोगोफोर आङो दिनै मर्निं सिखारनानै नोंसोरजों नुजाफैलायबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायगोन होननानै हाबाबो एसेबाबो खालामलांनो सानबाय आंना नै मबाइलाबो चार्जआ खमथार हागोन ना हाया बेखौसो आसा सिन्था खालामदों आरोखि स' लोगोफोर बिदिब्ला आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट नायलांबाय थादो ना मा होनो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै हेलौ मोखांबो सुवाखै गाइसमोन आङो दिनै जेबो मोखां थोखां सुवाखै आं ब्रास थास लानोसै ब्रास लाखांनायनि उनाव मा जालांगोन भिडिअखौ नायफालांबानो जाबाय थ'दो बिदिब्ला थ'फाबाय थादो आंजों ना मा होनो गाइसमोन थ'फाबाय थादो लोगोफोर नै आङो दा ड्रेस गानखांजोबदो आरोखि ना जैग' हैनोसै दिनै अमाबैसाबो आरो जोंनिया बोसोर गोदानाव 1 थारिखआवनो जैग' होयोमोन नालाय लोगोफोर दाथ' दिनै 6 थारिखआनो थांबाय 6 थारिखजों अमाबैसाजोंहाय लोगोसे होफानोसै होननानै नेनानै थादों लोगोफोर बयनिबो गामियावनो बे सैथ' कर्मखौ बयबो मावखायोखा गावबागाव माबानिजों आरोखि मा होनो गावबागाव माबाजों मा होनो बे माबाखौ होनो आरोखि आं बुजिलायलाङासै होननो रोङालाङासै गावबागाव कर्मजों मावो आरोखि ना स' जोंबो जोंनि कर्मजों मावलांनोसै जोंनिया ब्रह्म आरोखि जाय बिथांमोना बयबो फालिजोबखादों जा दिनैसो नै लोगोफोर अमाबैसा तिथिखौ लाफानानै दिनै बोसोर गोदाननि बयनिसिमबो हामलायनाय जासिहरबाय आसा खालामो नोंथांमोनाबो बेबायदिनो सिबिखांबाय जानो हागौ जा दिनैसो लोगोफोरखौ बिदिबो नायलांबाय थादो ना मा होनो जेहा एसे हायो माबानानै देखायनानै खोन्थाहरसै आङो फोरमायहरनोसै नोंसिनोबो जोंनि धोरोम बोसोर गोदानाव सोर हौवा हिन्जाव सिमाङाव नालाय हौवा हिन्जावबो ज'यैनो माबालांदोंमोन फालिलांदोंमोन देग्लायनि बोसोराव माबायदि जागोन नोंथांमोननो सेयार खालामसै आङो नायलांबाय थादो मैया थांनाय हराव आजां गाजां अखा बारहुंखा सारअन्थाइ जादों लोगोफोर जों गामियाव सोरनि गामियाव बेबायदि जादों खोन्थाहरबानो जाबाय माने बिफां बिलाइ गय बिलाइ फिथाइनो बुस्रिजोबनानैखि ओरैबायदि गिदिर सोरनिबाथ' न' थिंफ्रानोथ' जिलाजोबदों जाहैबाय जोंनियाबो गेरेबदों आरोखि ओरैबायदि जादों आयु माने मैयानि बायदि बारहुंखाखौ आं नुवाखै लोगोफोर जों गामियाव बेबायदि बारहुंखा जादों जों उन्दै समावबो जाखांबाय बे बारहुंखाया आरोखि खेबसे जोंथ' बेखौ गोसोआव थायाखिसै ओमफ्राय नै दा नुथायनाया आङो मैयानि माबायावसो नुबाय आरोखि दा सोरनिथिं जालांदों बे बारहुंखाया खोन्थाहरबाय जाबाय कमेन्ट बक्सआव एसे रेडि जाबाय लोगोफोर फैजोबाखै दाबो फैजोबाखै माखासे गामियाव न'खराव जैग' होनाय दङ होनानै फैसिगोन बिसोर दा बायहेरायाव माखासे दं फैगासिनो दं लासैनो जमा जाबानो होबाय आरोखि रेडि प्रसाद रेडि खालामजोबखाबाय
लोगोफोर मैयानिमोन बे भिडिअआ आङो होस्लाबनो हायाखिसै मैया चार्जबो गैयामोन नालाय बारहुंखाजों माजों मानो कारेन्टआनो गैयामोन लोगोफोर चार्ज होनो मोनाखैमोन नालाय बेनिखायनो लोगोफोर दा नै अखा हाफिनलायबाय स' लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोननाय जासिगोन लोगोफोर अखा हालायबाय नै स' लोगोफोर आंनि भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय थेंक इउ फर वाचिं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय बाय बाय बेखिनियानो आरोखि उननि भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन लोगोफोर जाय आंनि चेनेलाव गोदानै फैदों अननानै साबस्क्राइब खालामना होनो थाखाय सापर्ट खालाम आरोखि बयबो अननानै